खुलुमबाय बड' जिके इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। जोङो बे भिडिअनि गेजेरजों भारत हादरनि माखासे बाथ्राफोरखौ मिन्थिनानै लानि। फैजों भिडिअखौ स्टार्ट खालामनि। गिबियावनो इंराजफोरा माब्ला भारत हादराव फैदोंमोन? इंराजफोरा माब्ला भारत हादराव फैदोंमोन होनोब्ला बिनि फिननायाव दङ 1608 बिसोरो सुरतआव गिबिसिन आगान होफैजेनदोंमोन आरो भारत हादराव 150 बोसोर रायजो खुंदोंमोन। दा बिबान नाजावना थानाय भारतनि रांखान्थियारि मन्थ्रि बा फाइनेन्स मिनिस्टारा सोर? बेयो जाबाय निर्मला सीतारामन। बिथाङानो दानि भारतनि रांखान्थियारि मन्थ्रिनि बिबानाव दङ। भारतनि एबा बुहुमनि लावसिन रेल स्टेशन प्लेटफर्मा मा? हुबली रेलवे स्टेशन। बियो कर्नाटका जिल्लायाव दङ। 1.5 किल'मिटार बिनि लावथाइया। भारत हादरनि देरसिन रायजो। जोङो हा सिमाखौ बिथा खालामनानै नायोब्ला भारत हादरनि देरसिन रायजोखौ राजस्थान होननानै मिन्थिनो हायो। राजस्थानानो भारतनि देरसिन रायजो। मुलुगनि दुइसिन एबा फिसासिन हादर एबा खमसिन सुबुं अनजिमा थानाय हादरा जाहैबाय भेटिकान सिटि। बेनो दुइसिन एबा फिसासिन खमसिन सुबुं अनजिमा थानाय हादर। मुलुगनि एबा बुहुमनि देरसिन हादर होननानै बुङोब्ला रासिया। हादर सिमाखौ बिथा खालामनानै नायोब्ला रासियानो मुलुगनि बयनिख्रुइ देरसिन आरो गोहोगोरासिन हादर। चीन भारत एबा इन्ड' चीन दावहाया माब्ला जादोंमोन? 1962 अक्ट'बरनिफ्राय 21 नभेम्बरसिम बेयो जादों। बे समाव भारत हादरनि गाहाय मन्थ्रिया जवाहरलाल नेहरूमोन। बेयो कंग्रेस हान्जानिफ्रायमोन। भारत हादरनि सोरखौ गोजोननि सुबुं एबा मेन अफ पिस बिमुं होनाय जादोंमोन? लाल बाहादुर शास्त्रीनो मेन अफ पिस बिमुंखौ होनाय जादोंमोन। बेयो भारत उदांस्रिनि सासे दावहारुमोन। भारत हादरनि सोरखौ लहानि सुबुं एबा आयरन मेन अफ इन्डिया बुंनाय जायो? बिथाङानो जाबाय सरदार बल्लभभाई पाटेल। बिथांखौ बुंनाय जायो। बियो भारत उदांस्रिनि सासे गोख्रों दावहारुमोन आरो बिथाङा गिबिसिन भारत हादरनि नखर बिफाननि मन्थ्रिनि बिबानखौ मोनदोंमोन। बिथांनि मुङाव मोनसे मुलुगनि जौसिन खाम्फाखौ गायसननानै दोननाय जादों। बेयो गुजरातआवहाय दङ। बेनो मुलुगनि जौसिन खाम्फा। बेनि लावथाइया 182 मिटार गोजौ। मुलुगनि एबा बुहुमनि जौसिन गोथाङै थानाय बिफांनि मुङा मा? बे जाबाय हाइपेरिन रेडवुड नेशनेल पार्क। केलिफर्नियायाव बेयो दङ। बे गोथाङै दङ। बिनि लावथाइया 380 फुट आरो 115.9 मिटार। भारतनि दुइसिन एबा उन्दैसिन आइएएस अफिसार जानो हानाय सुबुङा सोर? बेनो जाबाय आनसार शेख। बिथाङानो गिबिसिन भारत हादरनि बयनिख्रुइ उन्दैसिन आइएएस अफिसार। 21 बोसोर बैसोआवनो बिथाङा इउपिएससि आनजादखौ उथ्रिनानै आइएएस अफिसार जानो हाबाय। बुहुमनि लावसिन लैथोसानि दालां होननानै बुङोब्ला माखौ मिथियो? गिनिस वर्ल्ड रेकर्डनि फोरमायनाय बायदिब्ला मुलुगनि लावसिन लैथोसानि दालाङा दान्यां कुन्चर ग्रेन्ड ब्रिज। बेयो गिनिस वर्ल्ड रेकर्डजों सायख'जानाय मोनसे दालां, मुलुगनि लावसिन। बिनि लावथाइया 164.8 किल'मिटार गोलाव आरो बे दलंजों नांजाबनाय माखासे ओनसोलफोरा दान्यां, उक्सी, सुजौ आरो कुनसान। बे गासै ओनसोलफोरा बे दालांजों नांजाबनानै दङ। एसियानि एबा बुहुमनि बयनिख्रुइ गुवारसिन साहा बागाना मा? एसियानि गुवारसिन साहा बागाना आसामनि सिङाव दङ। मनाबारि साहा बागान। बियो बिश्वनाथ जिल्लायाव दङ। बिनि बिगोमा एबा बिनि सामलायगिरिया जाबाय एमसि लियट रासेल इन्डिया लिमिटेडआ बे साहा बागानखौ सामलायगासिनो दङ। मुलुगनि जौसिन दैबाज्रुम एबा वाटारफलआ मा? मुलुगनि जौसिन दैबाज्रुमा जाबाय एन्जिल फल्स एबा बेखौ सेल्ट' एन्जिल होननानैबो बुंनाय जायो। बियो भेनेजुएलायावहाय दङ। बेनो मुलुगनि जौसिन दैबाज्रुम। गोजोन्थों। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालामनो दाबाव।